इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ नङाब्ला जोंनि बियारताया हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे आपडेट भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायबाय स' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बयबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन स' लोगोफोर दा साननैसो माने जोंनि ससियेल मिडियानि गेजेरावहाय माने मोनसे खुगा मेथाइखौ लानानै गोबां भाइराल जानायखौ बयबो नुनो मोन्दों एबा बयबो नुगासिनो दङ दा बेखौनो मोनसे आपडेट होनो होननानै आंबो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों स' लोगोफोर गोबां बायदि रोखोमनि कमेन्ट खालामलायदों बा गोबां रोखोमनि बायदिसिना सोंथि सिखारलायदों बे खुगा मेथाइखौ लानानै दा जोंनिया बे खुगा मेथाइखौ जाय जिथुनिखि अनार जोंनि बिमला बर' मेडाम आरो धीरेश्वर बर' सार बिथांमोना जिथुनिखि बे खुगा मेथाइखौ जेनेबा सोरजिदोंमोन बा सुजुदोंमोन दा बिथांमोना बे मेथाइखौ जेनेबा सुजुनाय बिथांमोननिनो जिथुनिखि सुजुनाय मेथाइ हिसाबै बिथांमोना माने सासे जोंनि बयजोंबो सिनायजानाय आनाया ब्रह्म बिथाङा माने बिथांमोननि जिथुनिखि बे दा भाइराल जाबाय थानाय थाफ्लि बना जौ लोंनाय बे मेथाइखौ लानानै माखासे ससियेल मिडियानि गेजेराव कन्ट्रभार्सि जाबाय दं लोगोफोर दा बेनिनो सायाव दा खोथाया सोरबा बहुद बायदि रोखोमनि कमेन्ट खालामदों बे मेथाइखौ लानानै जे आनाया ब्रह्मआ दा माने मोनसे गोदान सुर होनानै बा मोनसे मर्दान सं हिसाबै बे मेथाइखौ फ्लक सं नङा होमबा बे मेथाइआ बे फ्लक संखौ माने बिथाङा मोनसे मर्दान सं होनानै मोनसे गावनि चेनेलावहाय रिआपल'ड खालामफिनदों दा बे रिआपल'ड खालामफिननायावहाय दा जिथुनिखि धीरेन बर' सारमोन बा बिमला बर' मेडाममोना जि मेथाइखौ सोरजिदोंमोन बे मेथाइखौ सोरजिनाय मेथाइखौ बिथाङा माने सोङा हसिया उइदाउट पारमिसन बिथाङा माने बे मेथाइखौहाय गावनि चेनेलावहाय मोनसे गोदान मर्दान सं हिसाबै माने बियो रिआपल'ड खालामफिनदों बे मेथाइखौ गावनि गारांजों खनफिननानै दा बेखौ लानानै बिथांनि सायावहाय गोबां मानसिया गोबां रोखोमनि बायदि कमेन्ट बुंदों बा सोरबा बायदिसिना सोंखारिदों बिथांखौ दा बिथांखौ सोरबा होनदों जे बर'नि शुद्ध'आ जायाखै बा माबाया जायाखै बायदि रोखोमनि दा बे समावहाय माने बिथांनि शुद्ध'नि सायाव गोबां मानसिया बुंदों दा बे समाव जोङो बुंनो थाङोबा शुद्ध' होनना बुङोबा जोंनि बर' मानसिफ्रा जिथुनिखि जे फेमास जानानै थाङो बिथांमोना जोंनि बर' हारिनि जानानै जोंनि बर' हारिनि जिथुनिखि राव हारिमु बिथांमोना बेखौ ओरैनो माने गुबुन हारिजों थांब्ला बा गुबुन एसे एनै गेदेर गोलाव जाहैब्ला बिथांमोना माने गावनि हारिनि राव हारिमुखौ बावगारनाय बायदि दिन्थियो जायनि जाउनाव बिथांमोननि जिथुनिखि बर'नि राव बा जिथुनिखि राव हारिमु बिथांमोना बेखौ बावगारनाय बायदि खालामनानै बा रोंथारै बायदि खालामनानै गावनि राव हारिमुखौनो बिथांमोना खोमाना लायो जायनि जाउनावहाय बर' रावखौ रोंखानानैबाबो बिथाङा बिमानि उदैनिफ्राय जोनोम लानानै बर' बिमानि उदैनिफ्राय जोनोम लानानै बिथांमोना माने बर'नि रावखौ रोङा होननानै बिथांमोना दिन्थियो जायनि जाउनाव बिथांमोननि बर' भाषा बा बर' रावा शुद्ध जाया बेबायदि आरो दा मा बुंनो नङा होमबा लोगोफोर दा बे जिथुनिखि थाफ्लि बनानै जौ लोंनाय मेथाइ बिनि सायावहाय दा जिथुनिखि हारिमु आफादनि जाय सोद्रोमा गेदेमा सारमोन बिथांमोना मा होनदों बिथांनि सायाव जे जिथुनिखि आनाया ब्रह्म बिथाङा जे उइदाउट पारमिसन जाय अनार बिथांमोननिफ्राय जेबो पारमिसन लायालासिनो बिथाङा बे गावनि जिथुनिखि दा सुजुनानै रनफिननाय गोदान मर्दान सं थाफ्लि बना जौ लोंनाय नङा होमबा बे मेथाइखौ सोङा हसियायै उइदाउट पारमिसन रिआपल'ड खालामफिननायनि थाखाय गावनि गारांजों खननानै रिआपल'ड खालामनायनि सायावहाय जाय बिथांमोना बे माबाखौ सोरजिदोंमोन बे मेथाइखौ थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ जाय बिथांमोना सोरजिदोंमोन बिथांमोना माने दुखु फोरमायदों दा बिनिनो सायाव मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मिथिगोन स' लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौ होनि नोंथांमोना नायबानो जाबाय स' सोरनि गोसोआव मा सानदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव कमेन्ट खालामनानै खोन्थालाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोदो आरोना आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा
अन्नानै लाइक खालामना हो लोगोफोर। स' बिदिबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना, आं भिडिअखौ होना होनि लोगोफोर। थाखाय जाय जाहोनाखि जोंनि बर' समाज आरो जोंनि बियारतानि जों साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफोरखौ दुखु होदों आरो दुखु जों दिनै फोरमायनो गोनां जादों, बाध्य जादों। बेखायनो जों दिनै बे मिडियायाव ओंखारदों। जों साननैनि आगोलाव दानि बर्तमान जाय मेथाइ महरगिरि हिसाबै ओंखारफुनाय आनाया ब्रह्म, बिथाङा जिथु मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय जा मेथाइ, बर' मेथाइखौ बिथाङा फिउजन खालामनानै भिडिअ गावनि मेथाइ होननानै प्रकाश खालामदों आरो बिथांनि बे दामनायखौ जों नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों, जों खोनादों आरो खोनासंदों। जिहेतु बे मेथाइखौ जोङो जोंनि बियारतानिफ्राय थांनाय 2001 मायथाइयाव जों बेखौ गाव गावनि अनसुंथाइ होनानै रैसुमै खबाम भलिउम 1 and 2 जोङो केसेट बानायदोंमोन। बै समाव केसेटमोन, डिस्क गैयामोन। जों बिब्दिहै आं बै समावहा बे जोंनि बियारता बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि आं जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो आंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि महरगिरिनिफ्राय गोदान मेथाइ खनगिरि आरो लोगोसे फक सुबुं मेथाइ जेखौ जोङो खुगा मेथाइ होनना बुङो, बे खनगिरि लोगो नांज्लायनानै जों बे रैसुमै खबाम भलिउम 1, 2 बे केसेटखौ जों दिहुनदोंमोन। आरो बेयावहा जों नुनो मोनदों दा बे केसेटआव थानाय जिथु जों दिहुननाय नैबेमोन रैसुमै खबाम, बे भलिउम 2, बे भलिउम 2 आव थानाय जिथु जोंहा बे खुगा मेथाइ खनगिरिफोरनि बेयाव कालेक्सन दङमोन, 8टा मेथाइ दङमोन, 8 जना खनदों। बेनि गेजेराव साइड बियाव थानाय 1 नाम्बाराव बिमला बर' नार्जि खननाय थाफ्लि बुना जौ लोंनाय बे मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन। दायो जों नुनो मोनदों बे मेथाइखौनो आनाया ब्रह्मआ फिउजन खालामनानै भिडिअ हगारदों। जोंहा बेयाव जोंहा आपत्ति दङ बिथांनि सायाव, जिहेतु बेखौ जोङो अलरेडि जोंनि बियारताया जाय जोंनि महरगिरिफोरा बे मेथाइफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय, आर्काइभ खालामनो थाखाय जों बे मेथाइखौ बानिबद्ध खालामदोंमोन, रेकर्डिं खालामनानै जोङो दिनैसिम केसेट महरै जों दोनदों। आरो बिब्दिनो बे मेथाइआ दिनैसिमबो बिथांमोननि नाजानायाव जाय खनगिरि बिथांमोना नाजानानै इउटिउबावबो हेगारदों आरो दासिम सोलिगासिनो दङ। जों खननायखौ खोनागासिनो दङ आरो बिथाङा दासिम थांनानै दङ, एक्टिभ। दाबो मेथाइ खनगासिनो दङ बिथाङा, गावनि नाजानायजोंनो बनायगासिनो दङ। आरो जोंनि बर' समाजाव बिथांखौ माखासे मानसियानो फ्रायानो सिनायो आरो खोनागासिनो दङ। बिथांनि भिउवारखौबो जों नुगासिनो दङ इउटिउबाव, अनेक बिथाङाबो भिउवार मोनदों। बिब्दि खेत्रआवहा आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि, लिरगिरि, देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ, इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ, नङाब्ला जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भाबे जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा लायाब्ला, निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबै जोङो मुभ खालामनाय जागोन। दा बिथांखौ दिनैनिफ्राय लानानै दानिफ्राय लानानै 24 घन्टानि गेजेराव बिथाङा बिनि सोमोन्दै जोंजों कन्टेक्ट खालामनांगौ आरो बिथाङा बेखौ जुदि खालामाब्ला जों बिथांनि सायाव जों जा खालामनांगौ जों बियारताया
आरोबाव जोंहा जि सेन्ट्रेल लेभेलाव दङ